No devi togliere dentro il battito con il battito, e è andato uno così. Non mai detto niente. Non devi togliere sapere niente sempre. Non devi togliere sapere niente. Quando era italiano. Io italiano, parliamo. लोगोफोर नै जोंना माल गोदान सफैफिनबाय नैबे मास्रेस माथागोन जादे आं दा देखायनो माने दिहुननो नागिरनाया आरोना मास्रेस माथागोन जानाय गासिबो बिदि मोजां मोजां सफैखादों नै मास्रेस माथा गोमोनि जि मोजां नुदों आगरखौ नै कफि कालारनि बिदि मोजां मोजां आरो नै बेबो आरो बेबो दंबायो नैबो फैदों बिरादनो गोदान गोदान माल सफैदों आरोना लोगोफोर जि मोजां नुदों बेखौ मुगा कालार अन्थावथावनो जि मोजां मोजां नुदों ने दाखालि मोजां नुनानै लांनाय गांनैखौबो नैबो सफैदों बिदि बे मोनसे बैबो आरो र' वेट जि मोजां मोजां माथो एबारनिया दा साइज सफैखादों फिसा नैबे ब्लेकनि आरो बैबो दंबायोमोन ओरैबायदि किउट दङ नै आरो ऐफोरलाय ऐफोर वेस्टक'टफोर नै बे रिगि रिगां सब गोदान सफैनाय गोजा बिदि वाव बिदि मासे अन्थावथाव नुदों बेखौ किउटनो नैफोर गासिबो